Saudara hambaya paro sing tini ojaga Baijalbari Higher Secondary School Panda beskang 19 tarik Januari 2025 Debbarma Bosong Malaimani o program no di kaisa kogla pandangka kai ani logi tongo sini Debbarma Bosong Malaima ngoni komite ni presiden Masang Mohanando Debbarma te tongo sini a komite ni no Korsa Adong Rupu Kumar Debbarma tongo Orun Debbarma ingkai te puni sini members of tongbayo ingkai sing osaga 19 tarik ni je Malaima Panda Koham dodom khaye palai lainani te abo kaham kai success ngui basadani amdin bagi jeng tini Baijalbari Higher Secondary ni panthoro kai sini preparation dog naika abun dogologi jeng kaisa meeting bo khaika ingkai sini 19 tarik Januari 2025 de program bungnani jeng abuni sedangno thanai 11 tarik kaisa press meet khaika ingkai sini timetable kisisa herkaringa ingkai tabuk abuni bagi sini komite ni presiden Masang Mohanando Debbarma bo sukrubui jatno saikaringa bagai जों थांनाय 11 तारिख जानुवारि 2025 आफोर प्रेस मिट खैगा आ प्रेस मिटा जों साख्लायजामानि 10टा समय जों बिस्कांनि 19 तारिख 19 जानुवारि 2025 जों आरो जोंनि Debbarma Bosongni Malaima Panda जों आरो Baijalbari आरो माथा जों खालामनाय होनाय जों आवायखानि ओमफ्राय जों नुखा 19 जानुवारि मो आदिनो जोंनि KOKBOROK दिवस गाम बागैनो Minister, Boromgrang Minister, official, Boromgrang, aduna engagement. Abang itu abang nubi no, abang timetable tu. Isi sa, order kega, abang selaika, abang kelai, 10 tahun kelai, abang duita ceng nasi nai. Ini program duita ceng nai, as a program, tentative program schedule ni abang duita huite, saya ini 7 tahun masuk continue nai. Abang itu abang tahu hari hari agibus abang selaika, tahu bang. Komite ngai Debbarma Bosongni ngai ang joto nai apil khayo koi horo okra chalai joto tongkhai aro manjak lekhainai 11 tarigo abo Tripura hawa poila amtui chengleimani jungmalai leimani taw odo pharo pal khai chongro o Tripura hawa je khnai tongnai o median bising diklai joto nang koi horo phailidi jongro kuthumlainai adino program nai felicitate khainai borom khaijanai sini okra rongno sini kesam haparo samung tangnai rongno official rongno je amtui sahittik rok amtui writers rok shilpi rongno borom khainai abro tai sini cultural program nai musamung tongnai rosamung tongnai khatung khaja khlai jong program khain thangtongo sini bising hamdangma khairungma abtai kuplung swagjaran bagai asmo jotona hambai abuna sini saklai sir गोबां मा बर'राव सावै दं नामा जों थांनाय प्रेस मिटआव साकाजाव नन पलिटिकल नन रिलिजियस जों थिन त्रिपुरा हाव पलिटिक्स खायना बागै आदं र कतर कतर आदं र काहाम काहाम आदं र दिनै जोंनि 70 बोसोर सिगांनि सिम चेंलायमानि जों भारत था कतर बाय पुरुलायमान बिसिं दिख्लाय दावबो दं जो सामुं तां तंनाय र बरं लाइफनो सेक्रिफाइस खाय दावबो खलाय तंनाय दावबो जो मन्त्रि सभा तंनाय एमएलए तंनाय पलिटिक्स तंनाय बर खाबाय खय खलाय दं बरं न खाय बं आदा ताय जों अमति खलाय तकिसा पलिटिक्स खाय आबो नागिया जों खैता म दं अ सोसाइटी o adong je nangkuma je jaga politically ba government system was khलाइमाया ba khain khani system of society of সহযোগিতা নাঙ্গো a jaga a gebo sum sa tini je sirai sikurum saikurum boro gajate society wa return dinan ba society wa ba sa boro contribute khana ba gese tini o abo tini naharmu जाते सोसाइटी वो हमजामा को पुरुंगोय वालाई लेया उंगनाय जों सोसाइटी वो जाते काहामला वो ताव बुसकांग काहाम काहाम कतर कतर बा बुसकांग सिनी ताव आईटी जों सागा दिना वो दा वर्ल्ड वाइड अब वर्ल्ड ताव चिकन नथांगा जों ताव वर्ल्ड खुलुगा हनो होल वर्ल्ड जों आबो
जों बुसकांगो जों सिक्लाराव जों रायदा भबिष्यत बियां टिंनाय बनो जों सुबा सुनांगै हेल्प खालामनांगै ससाइटियाव डेभलप खालामनांगै आउन सिन ना हाम जों आदिनो फायदि जों आरो सालायलायनाय आदिनो जों आपनो टाइकसा जों सुबाय जों खोनालायनाय ओंखाय जतन खबरखौ जों फालिनांगौ ताबुसा पन्त जों थाने कन्फर्मेशन मासुया कस खातुमि दङ जों गभर्नर जिष्णु देबबर्मा सफैनाय मन्त्री जोंनि विकास देबबर्मा ट्राइबल मिनिस्टार फैनाय आफे कन्फर्मेशन मोनखा अनिबेश देबबर्मा फरेस्ट मिनिस्टार बो फैनाय आफे कन्फर्मेशन मोनखा विश्वकितु देबबर्मा बो फैनाय ताइ जत एमएलए रक देबबर्मा बसंनि ताइ जत एमडीसी रक देबबर्मा बसंनि तारपरे इएम रक एग्जीक्यूटिव मेम्बार टीडीसी नि बरक तार चेयारमैन टीडीसी नि बरक सफैनाय ताइ जे आगनि मुख्यमंत्री जोंनि मन्त्री गोजाम दशरथ देव बिनि बहुत रिजा बिनि फेमिलि बरफ फैनाय बिनि फेलिसिटेशन नांगौ आगनि जे स्पीकर सुदन देबबर्मा बिनि बसाला फैनाय ताइ आम देखिनो सुंथाइबो जे आगनि मन्त्री गोजाम आं जे सागा अफिशियल्स र हाई अफिशियल्स र ताइ बरम गोनां जे साहित्यिक र नन्द कुमार देबबर्मा बर बर र बाननाय बर फैनाय अब सर आबो हंगाय भुल धारणा आं प्रथम सानाय भुल धारणा ताबो जत बसंन जत जे ताबो आलदा दखान बर जों नुक दङ बर पत्रबो हाव जों जेहेतु मेजरिटी सुनो ना हारै दङ जों जदि काहामकै हिमिया हंगाय जों काहामकै जन नायथुया हंगाय चिनि नुखुं नाव जदि काहामकै चाबजे हंगाय बुइनि आनि थांताम सुनाय हंगाय जों जदि मेजरिटी जों जेहेतु आबो बाय बारसु अफ दा चिनि मेजरिटी जों पत्रबो हाव दायित्व गोबां दङ किन्तु दायित्व सोंना नाजागि हांगाय जों आजे आलदा दखारो बरान आफु सागाबो काहाम काहाम अनेक साम दङ खाय दङ आबर जों सुनथाय बुं थाङो जोंनि काहामनाव बिसुनाय ओंखाय जों आमतिखना जोंनि समाजना जोंनि ससाइटि न जोंनि बसना तरिना लंनिया नांनाय सर बायथागो हंगाय आसुनो फायदि जों हामजामा बागलायनाय जोंनि बिसिङाव खायरमा जों बागलायनाय नाकारमा जों नाकारमा सुलायनायसो जोंनि बिसिङाव जोंनि फेमिलिआव जोंनि आरिआव नखनु खुङो जाहाथे जों गोथार गाहाम ससाइटि जों डेभेलप खालामनो